समस्ति हाग्रामा महिलारिया सिगिनानै थाखा फैसा रानलाबायनानै रायजो राजाफोरखौ मिसलिड खालामबाय थादोंमोन आरो बे थासारिया दा गैला नंखायनो कुनु मोनसे समस्तिया हाग्रामानि होननाय समस्ति गैया हाग्रामानि होननाय जेबो समस्ति गैया बे समस्तिया लासै बेयो रायजो राजानिसो समस्ति आरो फैगौ इलेक्शनाव हाग्रामाल' नङा बिपिएफनि रावबो सासेयाबो इलेक्शन कन्टेस्ट खालामनो हानाय थासारियानो गैला एनडिबिनिल' नङा आगोलनिफ्राय बिएलटिनि समावबो बिएलटिफ्राबो माखासेया दाबो रिहेबिलिट जानो हायाखै दा नंखायनो दिनै बे रिहेबिलिटेसनखौ 100% खालामनो थाखाय भारत सरकार आरो आसाम सरकारजों जोङो रायज्लायगासिनो दङ आङो मिजिंथियो गुसुं समनि गेजेरावनो बेफोर जेंनाया जोबजोबगोन 6.1खौ लानानै जोङो खामानि मावगासिनो दङ मानोना बड'लेण्ड ओनसोलनि गासैबो फरायसालिया जे प्रभिन्सियेलाइज जानांगौ बेखौ जों लुबैयो बेवहाय जेबो जोङो सेकेन्ड थट गैया नंखायनो जेब्लायसिम प्रभिन्सियेलाइज जाया अब्लासिम जोङो खामानि मावलांबाय थागोन बेखौ माखासे मानसिफ्रा माखासे रायजो राजाफोरखौ मिसलिड खालामनो थाखाय नंखाय बाथ्रा बुंबाय थादों दा बेनिखायनो जोङो दिनै बे रेलिनि गेजेरजों रायजो राजाफोरनो इउपिपिएल हान्जाया जे रायजो राजाफोरखौ सिबिनो फैदों आरो बेवहाय जे खौसेथि आरो गोजोनखौ लाबोनो फैदों आरो बेवहाय जे गासैबो रोखोमनि जौगानाय फरायसाफोरनि लाइमोनफोरनि आबादारिफोरनि आइजोफोरनि गासैबो थाखोनि जौगानाय लाबोनायजों लोगोसे बड'लेण्डनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय जे जोंनि हान्जाया फैदों बेखौनो दिनै रायजो राजाफोरखौ लानानै जोङो मोनसे मेसेज होदों मानोना बेखौ लानानै जायफोरा दिनै जोंनि जौगानायखौ मोजां मोना जोंनि खौसेथिखौ मोजां मोना दा बेफोर मानसिफ्रा जानला मानला खोथा बुंदों बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजाफोरनि सिगाङाव आङो स्पष्ट खोथा बुंनो सानो जे बोसोरनैयाव बर' माहारिनि गासैबो बिथिंफोरखौ जोङो हाजोबाखैब्लाबो जेसेबां हायो बिथिंफोरखौ जों जौगाहोनो थाखाय खामानि मावदों आरो फैबाय थानाय समाव हा हुनि जेंनानिफ्राय लानानै जिमानखिनि जेंना जोंनि रायजो राजाफ्रा दङ आरो बेजों लोगोसे बिरिटायार गोरोबथानि गासैबो जाफुंसारनायनि थाखाय जों खामानि मावगोन गोख्रोङै खामानि मावबाय लांबाय थागोन आइ आफा रायजो राजानि अननाय मोजां मोननाय आरो फोथायनाय जोंनि सायाव बेनो जोंनि थाखाय आशीर्बाद बेखौनो लानानै जों अरायसम खामानि मावलांगोन आरो बड'लेण्डआव जाहाथे इयुनाव मालाबा हिंसा जाफैनो हाया आरो खौसेथि गोजोनखौ लानानै जों गासैबो सोरगिदिं जौगानायखौ लांबाय थानो हायो बेनि थाखाय जों खामानि मावगोन दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद माहारि आफादफ्रा गावसिनि खामानिखौ मावलांबाय थागोन आरो जों सरकार हिसाबै जोंनि जि दायित्व बेखौ जों मावलांबाय थागोन